Chicken. Hot out of the play. Alright. हेलो दोस्त लोग, प्लीज सपोर्ट कीजिए। सपोर्ट करूँ सपोर्ट। सपोर्ट करो सपोर्ट प्लीज सपोर्ट करो। प्लीज सपोर्ट करो दोस्तों। प्लीज सपोर्ट करो। जो लाइक दिया है तो लाइक दे दो दोस्त लोग। हेलो दोस्त लोग, प्लीज कमेंट कीजिए। कमेंट जो नया है मेरे चैनल को प्लीज सपोर्ट कीजिए। प्लीज सपोर्ट करो। हेलो दोस्त लोग, प्लीज सपोर्ट करो। प्लीज सपोर्ट करो सपोर्ट।
हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट कीजिए। सपोर्ट करो, सपोर्ट सपोर्ट। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। हेलो हेलो हेलो, प्लीज़ सपोर्ट करो। प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट कमेंट। हेलो हेलो दोस्त लोग। हेलो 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 दोस्त लोग, प्लीज़ सपोर्ट कीजिए। प्लीज़ सपोर्ट कीजिए। हेलो गाइस लोग, हेलो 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 हेलो। हेलो दोस्त लोग, मेरे लाइव स्ट्रीम में हेलो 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 हेलो। हेलो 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 हेलो, कमेंट करो। हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। हेलो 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 गाइस लोग, प्लीज़ सावधान करो दोस्त लोग। प्लीज़ सावधान करो। हेलो दोस्त लोग, प्लीज़ सावधान करो। अमराज ब्लग चैनल रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय आंनि एलबिआव नुजाफैनायनि थाखाय। मा खबरनो? मोजाङानो ब्र, मोजां। कमेन्ट खालाम दे, कमेन्ट खालाम दे लोगोफोर। लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे। सोर सोर गोदान दङ कमेन्ट खालामदो दे। अन्नानै आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै होदो दे सोर सोर दङ। कमेंट करो, कमेंट कमेंट। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। कमेंट खालामदो दे। सोर सोर दङ अन्नानै कमेन्ट खालामनानै होदो दे। सोर सोर दङ कमेन्ट खालामदो दे। कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो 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 दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए।
सोर दङ कमेन्ट खालामदो दे लोगोफोर। कमेंट खालाम दे कमेंट। हेलो दोस्त लोग, प्लीज़ मेरे चैनल को सपोर्ट कीजिए। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए दोस्त लोग। जोंहा अम्ब्रबास ब्लग चैनला बुंदों निउसो, आंनिखौबो सब्सक्राइब खालाम, आंनिखौबो खालामदो। जागोन दे ब्र, जागोन खालामगोन आङो। अन्नानै लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे। कमेंट खालाम दे कमेंट। प्लीज़ कमेंट कीजिए। हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। ब्रुस ब्लग थांबाय नामा नोंलाय? कमेंट खालाम दे। प्लीज़ कमेंट कीजिए, कमेंट। जोंहा आरबी अफिसियेल चेनेल सौफैनो हादों। रोजा साबायखर बावहरनाय थाबाय। हेलौ होननानै बुंहरदों आरो हेलौ ब्र, हेलौ। कमेंट खालाम दे कमेंट। सोर दं? सोर लाइक होआखै लाइक होनानै होदो दे। हेलौ दोस्त लोग, फाटाफाटि कमेंट खालामदो दे। सोर दङ? रावबो कमेन्टखौनो खालामथारालै माथो। सापर्ट खालामलायदो अननानै। सोर दङ कमेन्ट खालामहरदो दे, सापर्ट होलायदो। हेलौ दोस्त लोग, सापर्ट खालामलायदो दे। सापर्ट खालामलायदो। सोर दङ कमेन्ट खालामदो दे। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए। सपोर्ट मिलेगा दोस्त लोग। हेलो प्लीज़ सपोर्ट कीजिए।
सापर्ट खालामदो दे थांजोब्बायसो प्लीज सपोर्ट कीजिए हेलो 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 सपोर्ट कीजिए दोस्त लोग
हेलौ जोंहा बि अफिसियेल ब्लग सौफैनो हादों रोजा रोजा साबायखर बावहरनाय थाबाय हि हेलौ होननानै बुंहरदों आरो हेलौ ब्र दे कमेन्ट खालामदो लाइक होआखैबा लाइक होनानै होदो दे कमेन्ट खालामदो दे कमेन्ट फाटा फाटि कमेन्ट खालामदो दे
सोर दङ सोर दङ कमेन्ट खालामदो दे। हेलो हेलो दोस्त लोग, प्लीज़ कमेंट कीजिए। कमेंट कमेंट कमेंट। जो नया है मेरे चैनल को प्लीज़ सपोर्ट कीजिए।